समस्रि गाबखौ खान्दुरि बेसेबां गाबनो हायोब्रा नोंलाय नोंनि मेगनाव मोदैनि टेंकि दङ नामाब्रा जायसो दुखु जाजादों बेसो मिथिदों मालायालाय गाबनायल'सो नुदों बे गाबनायनि सिंनि दुखु दाहाखौलाय सोरथो नुदों माबाफोर बुंफ्लांलायबाय नामाब्रा आंलाय समस्रि आव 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 हामबायसै आव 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 मानो गाबनानै गावखौनो दुखु होनांगौब्रा जिउखौ खेबसेल'सो मोनो बिनि उनावहाय सैमा जागोन ना गांग्लेब जागोन ना लेवार जागोन ना जिबौ जागोन सोर मिथिगौ बेनिखायनो जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ बेनिखायनो गाबलु गाबलाफोरखौ दाखाव जाव गारनांगौ सन्थला जिउखौ खेबसेल'सो मोनो बे खेबसेल' मोननायावल' रंजाखानांगौ नाथाय आंहा खाफालानो मोनदा गाबनायल' आंनि जिउआ माथो बुंनोहाय आंनि जिउआबो बिदिनो दुखु दाहाल'थार जै आं थानायाव मानि दुखु दाहाब्रा जै नोंहालाय मा जादों नोंहाथ' अमा राजाजों हाबा जानो मोनबाय मिनि खुसियै दङ ना बेनोथ' मानसिफोरा मालायनि संसार जानायखौ मोजां नुहुरो नाथाय जोंसो मिथिगौ आंसो मिथिगौ माबायदि रायजो जानानै दं अमा राजाया दिनैसिम आंखौ हिनजाव महरै अनबोफेराखै नोंहाबो सिख्ला मानसियालाय मानिथो दुखु दाहा दंसोयोनो माथो बुंबावनो आरो सिख्ला मानसियाबो दुखु दङ आंनाव जाबाय दुखुजोंनो नाख्रेबजायो नामा उल्था दुखुखौसो नाख्रेबनो जुजिनांगौ हामालै बिदि गाबलु गाबला खालामनो हामा बाङाय दुखु जानाङा थौ थांनोसै सन्थला दाउला राजालाय माथो जाखो दाउला राजाया गैला गारनानै थांबाय आंखौ आयै समस्रि नोंनि दुखुखौबो दा बुंसै आरो साबेसेजों गारजानो हायो नोंलाय माथो खालामनोहाय हाग्रिबान्दि जायखौ अनो बुजिनोनो नागिरा गारनानैसो थाङो जानांगौ आंनि खाफालाव रावनिबो अननायानो गैया महिला पार्टी जाबाय आं सानैखौबो अनगोनब्रा टेनसन दाला नोंसोर दे बेवाइफोर गयखौ नोंसोरबो लादो एसे लांनो न'आव माहाय अमा राजा कलगेटखौ बारा फुदोंमोन नामा नों दिनैहाय बेनिखायनो हाजिजि मिनिदों हांग्रिमोनदि मा होनबावगोन आं नोंखौबो दे थावदा न'आव थांनोसै मानोलाय इसेबां थाब नोंखौ दोनजाबाय थाला थांनोसै न'आव ओइ हांग्रिमोनदि नों आंखौ नोंनि गराय बायदि मोनदों नामा हो नों जेथिं लोङो बिथिंनो लोगो थांनांगौ हा नों बुंलायबाय आइ आफानि न'आव थांनो फैलायबाय नै फैस्लाब मोना आंखौ बिहाव बिखुनजो न'आव थांनो लिंफिनलायबाय मा जाबावलै नोंसोर हिनजाव जाथिजों नोंनि आखुनि थाखायसो लिंदों आं दहाय गय बिफाङाव मा जायामोन नों आया बिखुनजोजों सेन्थाय दाउ जाबावबाय सेसलै सेस सोरबा आंखौ गोदनासो फबफैदोलै नोंखौ दाउ जायाखै आं होनदोंसो मा होननाय जादोंलाय हो मा होननाय जादों नों जुदि बिखुनजोजों बेवाइफोरजों दाउ जायाखैबा नों बेबायदि बुंनाय नङामोन आंखौ सेस आंनि गन्थंखौ जासिगोन जाबायना नों फ्राय खालामनानै आरो मा दंबावो अमा राजा खोथाखौ मानिफ्राय मानिथिं लांगासिनोहाय हांग्रिमोनदि आं खोथाखौ थिग लामाजोंनो लांगासिनो नोंसोर खेंख्रा खेंख्रि लामाजों लांनानै आंनि खर'खौ जादों अमा राजा थांनोसै थां नोंहा बिहाव बिखुनजोनि न'आव थां आं नोंसोर न'आव थालांसै गोरजिया थांसै आं थांलां न'आव नुबाय अमा राजानि आखलखौ दुखु दाजा हांग्रिमोनदि अमा राजाया बिदिनो सर्ट टेम्पार गावनो मा बुंदों मा खालामदों जेबो थाल लाया मोजां जागोन बियो दसेनि उनावनो सन्थला थौदो थांनोसै आंबो थांफागोनहाय थौ सन्थला बिदि होननानै आंखौ गोथौ हाखराव खोलैयाबानो जाबायलै नोंसोरो नों गोथौ हाखराव गोलैफागोन थौ जेबो नङा होमबालाय एक सेकेन्डबो थानो गोसो गैला आङो थांनोसै आंना डार्लिं सनाया बेनो आयु मा टाइपनि गारि बेलाय बेयावलाय सोर सासे जिरायनो हागोन दे सन्थला एडजास्ट होननाय बुस्थु दङ एडजास्ट खालामनि ओमफ्राय नै महिलाफोर आं गारि सलायनो हालालै थाबायनोनो हागोन ना हाला एसे दाउटसो जाबाय आं बेनिखायनो बुंदोंना आं नोंखौ बारा जौ लोंना होननानै सन्थला खोथाखौनो मानिथारा बे सन्थलाया गावा सामफ्रामबो आंखौ बादाखौनो होआ
गारिखौ आं सालायनोसै साथाम गाखोजानाय नङाहाय माथो मा खालामबावगोन औहाय गसंनांसिगोनसो आङो दे सन्थला गाखोफै गोलैनायसैलै आं सिखारनो हालालै आं सिखारनो रोङालै महिलाफोर आयौ बेनिखायनो बुंदोंना बारा जौ लोंनाङा होननानै जौ लोंबाथाय बेबायदिनो ताल गैया जायो मानसिया आखाइ नोंनि आखाइ हमना अ हांग्रिमोनदि नोंखौ लाफाना थानो हास्थायो अराय सम गोबाना मा होननाय जादों सन्थला मेथाइसो खनदों बियो सिखारदो दे बेखौ गेजेरावसो फोजोबबाय मानसियानो जुमा फेजोब्बाय गोलैगोन बेखायनो गेजेराव फोजोबबाय आं दे होमबालाय मोजाङै हमथा दे आं सलायबाय नै मालासि जानायलै जाबाय लोंबाय खबर गैयालासिनो ब्रदबाय नामा बेफोरखौ सानबाय थानाङा मालाय अमा राजाया बिहाव बिखुनजोनाव गोरजिया थानोसैनो आंहाबो बिहाव बिखुनजोनि न'आव बिहामजो थाहैनोसै नाङा आंनो अमा राजाखौ थाथों बियो जोंहानि न'आवनो बे अमा राजाया संसार जानायखौ ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदिसो मोनदों बियो बुजिगोन बियो साननैसो नेबाव बेखौ महिलाफोर रंजाबाजा थानांगौलै रंजाबाजा नोंसोरो बिदि रायलायबाय थानाङा दानो गोलैलांलां बाइकनिफ्राय स्कुटिनिफ्राय हामा बिदि बुंनो आयु माथो अखाबो हाबायहाय दानाबा सोमसेसो गाबलायबाय नामाब्रा माथो जोबजोब अखा हालायबायलै बहाबा थाथ'नांसिगोन मिथिबायना नार्जि बुदांमोननि रुमखौ मोनसिगोन आं नार्जि बुदांमोना बे रुमावनो थायो होननानै खोनादों र' बै नुहुरनाय रुमा बेयावनो हाबैनोसै जानो मोनगोनदां लोंनो मोनगोनदां दासो जाना फैनानै लोंना फैनानै आरो लोंबावनो जाबावनो गोसो जाबाय नों नालाय अखा हाबाय नालाय निसायानो बायसिगोनसो अखा सिजानानै बेनिखायनो निसा जाबावनो लुगैदोंबा आङो औहाय नोंखौ रुमसिमल' मोनो नोंखौ रायगोन आं दिनै आंखौ रायनो ओंखारलायदों आंखौ रायनो अबयसे आङो रावजोंबो रायजाफेराखैलै सोरबा रायबा मोजांसो मोनोलां ओंखारदो सफैबाय दरजा बुफैदोंहाय सोर जाखोबा माथो नोंसोरसो फै हाबफै फै जिराय फै नोंसोरखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों फै सन्थला मानो हायाव जिरायखो उन्दुनो मोनबानो जाबायलै आंनो जालालै खर'आ मानसियाबो जौ मोनामनानै फैदों मा एसे जौ लोङो नों सन्थला दुखुलै बिराद दुखु लाख'हायै दुखु मा दुखु जालायखो नोंहालाय जानाय लोंनायल' मानसियालाय नोंसिनाखौ गासिबो लोगो नांनानै जौ फाग्ला खालामबाय नोंसिनि थाखायनो जौ फाग्ला जाबाय आं जौ गारबायमोन एसे गारबायमोन आरो नोंसोरनो बारा खालामबाय नंगौ आंनि जौ फाग्ला जानायनि खिथुआव नोंसोरनिनो आखाइ दं मा होननाय जादोंसै बेलाय आलाय नङा आंनि जौ फाग्ला जानायनि गुबै जाहोना नोंसोरनोब्रा नोंसोरनो सन्थला जोंलाय मा खालामखो दे दालाय नङा हांग्रिमोनदिजोंसो जुलि जानो गोनांमोन माथो आंलाय हाबानि ड्रेसबो गानखालायबायमोन थाङै थुङै अमा राजायासो हाबा लाबाय बे दुखुखौ बावगाराखैनोमोन आं बावगारहां जानायावनो हाफाङाबो खावब्लि नुजाफैलायबाय हाफांखौ अनखांखां मोननानै हाबा लानो नागिरबाय हाबा मन्दपावबो जिरायलायखाबायमोन नार्जि बुदासोला बबेनिफ्राय खावब्ला हिर'इनसो मारिनानै लाना थांफिनबाय दुखु नैबे सन्थलानाबो बिराद दुखु दङब्रा आंखौ लोंनाय जानाय रंजानायल'सो नुयो नाथाय गोसो सिङावदि बेसेबां बारहुंखा बारदों आंनाव सन्थला दायनिगिरि आंबो आंनि थाखायबो बिदि जानांबाय नोङो अननानै निमाहा होदो बेफोरखौ दोनथ'लाय जौ लोंगौमोनलां सन्थला जौलाय गैयाहाय लकडाउन नालाय बहाथो जौ मोननो आं साहाखौनो फुदुंना लानानै होफैनो दे ओमफ्राय नार्जि बुदालाय बहा थांदों हाफां नार्जि बुदा खामानि मावनो थांदों दिनै थाब मोनफैयासै माथो बहा नांथानानै थाहैखोथाय मानसिया र' आं कल खालामहरनि
Nay Hafang दिनै माइरं सेरनै बायनानै लाबोबाय आं मानसिफोर मानो बिदि बुङो मानसिफोर फैदों नुवाखै अ माथो आलासिफोर फैना दंफैयो आं नुवाखैनोमोन माला फैनाय नोंसोरलाय दासो मोनफैदों जोंबो साजा दे जिरायथ' होमबा नोंसोरो ओइ थाथ'दे नोंसोरो आं साहा फुदुंना लाना फैनि ओइ सन्तरा खोनासंलाय बुं जानाय लोंनायनि जेबो बुस्थु बिना दे बेसोरा न'खै खामानि मावनानैसो जानानै दङ माइरं सेरनैल' लाबोनो हादोंनो जेबो बिना दे अननानै सन्तरा जौ बिबाय थाबा सोबबागोन आं एबार सोबबाजायोलै आंग्रिमोननि सोबाजायो नों खावलायाव सोबा फारसे खावलायाबो फ्रिब्रा सोबानो हागोन ओइ सन्तरा प्लिज ना मोजाङै खोनासंलाय बिसोरो दासो गोदान गोदान रायजो जागोदान मिथिबाय बेनिखायनो बेखौ जागोन पार्टि नांगौ होननानै दा बुं दे बिसोरो लकडाउन रायजो जाफुहांदोंसो खस्थ' जागासिनो दं बे बेनिखायनो नों जेबो बुंनाङा आरो जों दे बिसोरनि खस्थ' जानायखौ मिथिबाय होननानैबो खोनाना लानाङा दे बिसोरो एसे लाजिगोन आरो बेनिखायनो दा रावबो जेबो मिथिबायदि थादे बिसोरनि जानाय लोंनाय दं गैया बेफोरखौ जेबो सोंनाङा बुंनाङा नङाबा बिसोर लाजिगोन औ लाजिगोनथ' आरो बेनिखायनो मिथिबायदि सिरि थादे जागोनलै महिलाफोर जागोन जेबो बिथारा आं बैसोर नारजि बुथारनाय एफा माजोन मानसियालाय बोरै बेबायदि खामानि मावनो थांलायग्रा जाखोब्रा सन्तला आंनि आइयासो माहाजोन आं माहाजोन नङा मिथिबाय आं दा गावनि आथिङाव गावनो गसंनो लुगैदों बेनिखायनो खामानि मावदों आरो मा गाज्रि मोनबाय नामा आं बुंनायखौ सरिलै नांगौबा खुलुमलायगोन आं आंहालै सन्तला भाइ सैथो खोथा बुंनाया मानो सरि बुंनांगौ जाखो नंगौखौसो बुंदों दा नोङो नोंसोर फैबाय जोबोद गोजोननाय मोनदों बिदिनो सम सम फैबाय थादे जाहोबा लोंहोबा फैगोनब्रा ओइ सन्तला मा जानाय लोंनायल'हाय सब समावबो जानाय लोंनायनि अनगा जेबो गोसोआव फैया नामा नोंनाव जानाय लोंनाय बिमा बिफानि खोथाबा साननो रोंना रोङाथाय फिउचारनि खोथाबा साननो रोंना रोङाथाय खालि जानाय लोंनाय सोबबागासिनो आयौ दिनैसिम रावबो आंखौ रायाखैमोन आंखौ बुजायाखैमोन आंनि फिउचारनि खोथा लानानै रावबो आंखौ रायाखैमोन दिनै रायनायनि थाखाय जोबोद गोजोनबाय आङो जोबोद आले रायबा दुखु मोनोनो आङो गोजोननायसो मोनोलाय रायनायावबो आङो मोजां मोननायखौ नागिरना दिहुनो हाग्रिमोनदि आंखौ बिदिनो रायबाय थालै सन्तला दुखु खालामबाय थानाङा नै आं साहा लाबोबाय बयबो लोंदो दे